पस पास नैफोरबायदिनि ब्लग नङा दानि ब्लगा स' जोंनि बर'नि गेजेरावबो इजराफोर ओंखारबाय इजराफोरनि ग्रुप स' नोगोद मिनिथावना नोगोद जकार गोजा बुस्थुफोरा स' एक्जेक्टलि हिनजाव बायदि नुखाथारो स' नोंथांमोना नायनो इन्टारेस्टेड बा थांनानै साबस्क्राइब खालामनो हागोन फंबायनि नामा बानजय बसुमतारी होनना बुङो स' बर'फोर आरोना जोंनि गेजेरावनो साथामसो स' इजरा नंगौना नङा आं बेखौ मिथिया दे खिन्थु इजराजों एक्जेक्टलि सेम नुयो स' नोंथांमोना नायदो ओरैबायदि इन्टारेस्टेड भिडिअ बानायनो हायो स' फंबायमोनखौ अनोबा नोंथांमोना थांनानै साबस्क्राइब खालामनो हागोन बानजय बसुमतारी इउटुबाव सार्च खालामना नाय स' नोगोद इन्टारेस्टेड मस्ट फानि जानो थांगासिनो हे गाइस वेलकाम टु माय चेनेल नोंथांमोनखौ फिन खेबसे आंनि चेनेलाव गोसो गोरबोजों बरायग्रोना लाग्रोनाय जाबाय स' गाइस नायलांबाय थादोंब्ला दिनैनि फानि भिडिअखौ स' स्टार्ट हेल' गाइस नै जोंहा लोगो दंफैयो ओमफ्राय नंगौ दंनायाथ' दंहैयो नाथाय दुदु नुजानाय बायदि देखायदों जे नोङो आयौ लोगो नों दं एकजेक्ट सेम नुथारबाला फाग्लाफोरखौ गावहैगोन नोंथांमोना थां आयौ गासैस नुवाखैहाय नंगौ अबाव साइज नुनो राखावखाव मानसियानो जोलासोबा हिनजावबासो साइज नुगोन मबाइलाव माने फाग्ला साइज नुलाबायनो मानसिफोरखौ स' जोङो दा ओंखामखौ जाखांबाय आरोना स' माने जोङो ओंखामखौ जाखांबाय दानो मानसियानो ओंखाम जायाबा मा नुखा लहा जानांगौ मानसिया जाम्बा माने आङो जानायखौनो गोथाव बेखायनो ब्लगबो खालामनो हाखिसै बिथां संनाय गोथावथारमोन बाराबो जानालै ओंखामखौ नोंसोरो डिलिभारि बायदिसो नुखायो ओरैनोबा आरो हिनजाव साइज गोजा मानसिफ्रा सोरजोंबा थादोंसो होनजागोन मिथिबायना खमाय माने आं जानो हाखाया माने नुवाखै आखायनो बडिफ्राबो गैया नाय दा बिथांमोना देलायगासिनो दं आरोना जोंहा माखासे स' नैबे भिडिअखौ फानिनि थाखायसो बानायनाय जादों दै गाइस नैबे फंबायमोना इजरा नामा इजरामार नामा आं बेखौ मिथिया स' इजराफोर बायदि नुनायखाय आङो नैबे भिडिअखौ बानायनाय जादों आरोखि ना नोगोद इन्टारेस्ट स' बिदिबा आवगायलांबाय थादो बिथांमोननि मोसानाय आरो एक्टिंफोरखौ जोबोद मिनिथावना आरोना नोगोद इन्टारेस्टेड मोनदों स' नोंथांमोनाबो मोनगोन जाहाथे नायलांबाय थादोंब्ला बिथांमोननि भिडिअखौ आरो चेनेलखौबो थांनानै साबस्क्राइब खालामना दोनहैथां जोंनि बर'निनो गोदान इजरा होननानै स' नायनो बहुत फानि नायलांबाय थादोंब्ला भिडिअखौ एक्ट्रेसफ्रा ओमफ्राय नोंथांमोना एसे देखायनो ओमफ्राय बिथाङा नै मेकआप खालामगासिनो दङ माने एसे दालाफे महरखौ एसे सुन्दुर खालामनो ओमफ्राय सासेबो देखायगासिनो दङ आरोना नै एसे देखायलाय नै खेरा गानहांबाय आरोना दा नायदो नोंथांमोना फाइनाल लुकखौ बेसेबां साफा देखायगासिनो दङ दा नोंथांमोना दा आरोना जेब्ला देलायखाङो होमब्ला देखायनाङो नै हाथिया लामायाव खेबजाहैनो बिथाङा नोंसोर बानायखागोन थाबायनायखौ मा खालामो नों ओरैनो बेरायनाय क'क्राझाराव दंफैयो नालाय आङो क'क्राझारखौ बन्द खालामलांगोन आं वाव ayo abu सिख्लाफ्रा नायदो नोंथांमोना बयबो सोर हिनजावनाव हौवा होननानै सिनायगोन आरो आयु सासेया हनो सोरबा नै सोरबा अनजालुखौ नेगासिनो दङ नेनानै दङ बिथाङा नोंथाङा भिडिअ गानोमोन नामा बुंदोंमोन दे आंखौ इन्स्टायावसो भिडिअ खालामनो लुबैदोंमोन आं इन्स्टायाव मोजां नङा भिडिअब्रा ए थाबायलाबायनाय जाया बबाव थांनो सारो सेंग्राफोर मोजां मोजां खोमा
Còn mình đang cái trắng. Abu nangsi thabai benai. So guys, dan itu Banjoy Bosumutari फंबायमोननि भिडिअफोरखौ नायनानै नोंथांमोना हयथ' जोबोद गोसोआव गोजोननाय मोनबाय आरो आंबो जोबोद गोजोनबाय जाहाथे भिडिअखौ स्किप खालामालासिनो नायजोबदों बिसिम नोंथांमोननिसिम जोबोद रोजा रोजा साबायखर बावहरनाय थाबाय स' दिलजों लाभ इउ अल गाइस स' दिनैनि भिडिअखौ आङो बारा गोलाव फोलावदोला जय हिन्द जय भारत बन्दे मातरम जय बर' हारिनि जाहाथे बानजय बसुमतारी मोनखौबो एसे उत्साह खालामदो हेल्प खालामदो स' इजिरा मार ना मा मार सोरबाफोर मोनथियोबा कमेन्ट बक्सआव प्लिज खोन्थाहर आंनि कमेन्ट सेक्सनाव जाहाथे खोन्थाहर नै बिसोरखौ सिनायग्राफोरा जाहाथे इजिरा मार ना मा आंथ' इजिराफोर बायदिसो मोनखादों खिन्थु दै मानसिफोरखौ स' बहुत मस्ट फानि नांबाय स' मोजां मोनबाय होननानै आङो नोंथांमोनखौ गुरै खावलायबाय स' दोनथ'नाय जाबाय दिनैनि ब्लगखौ बाय बाय